सिफाय लागासिनो सेस माबा जोब्बाय नै सेस नै मोनसेबो मोजां गैला माने गैला नै एकदम बेसेबां गारि गारिफोरखौ बुख्रेबजोबखाबाय नै माने गैला जेबो जाला बे सेस नै माबा थाजोब्बाय नै नुबाय दा नै एथ' मोजां मोजां गारिया नै सेस दंसै अन्थाइआ नै अन्थाइआ बेसेबां गिदिर गिदिर जादों अन्थाइआ मोनसेबो गैला नै गारिनि अबस्थाया मोनसेबो गैला नै नुबायना मोनसेबो गैला नै मोनसेबो गैला गारिनि मोनसेबो गैला नुबाय दा नै गारि माने गंफ्रोमबो गोबां गारियासो माने सबखौ मान करिदों रेन्जआव बियो रेन्ज सेस जाजोब्बाय नै गैला एकदम बे गेटखौ सिफायना हाबजोबदों आरोखि बिसोर गेटखौ सिफायना हाबजोबदों नै बिनिफ्राय हाबदों बिसोर